नोंथांमोनखौ आंनि बे YouTube चेनेलाव बरायनाय जाबाय। दायो आङो मोसानो नागिरदों बागुरुम्बा। नोंथांमोना नायबानो जाबाय। आङो रेडि खालामगासिनो दङ बेखौ। एबार नायदो 1 2 3 बागुरुम्बा हाय बागुरुम्बा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा आं नङाबोला नों नङाबोला लागु मोनफा हाय लोगो लागु मोनफा आं नङाबोला नों नङाबो बामनानै लागु मोनफा हाय लोगो लागु मोनफा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा आं नङाबोला नों नङाबो बामनानै लागौमोन आं लागु मोनफा हाय लोगो लागु मोनफा आं नङाबोला नों नङाबोला बामनानै लागौ आं लागु मोनफा हाय लोगो लागु मोनफा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा। नोंथांमोना नायबाय जानो हागौ आंनि बे बागुरुम्बानि माबाखौ मोसानायखौ। नोंथांमोना आंनि बे YouTube चेनेलखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब बानायना हरदो, ओमफ्राय लाइकबो बानायना हरदो, ओमफ्राय शेयारबो बानायना हरदो, ओमफ्राय बेल आइकनावबो थुना हरदो। आरो नोंथांमोनहा माबायाव कमेन्टआव लिरना हरदो नोंथांमोना आंनि बे YouTube चेनेलखौ मारै मोजां मोनदोंना मोनाखै होनना लिरना हरदो। बाय बाय।